खुलुमबाय लोगोफोर मिस्टार बड'लेण्ड इन्डिया इउटुब चेनेलाव गासैखौबो खनसे फिन बरायबावबाय। आसा खालामदों लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जोबोद गोजोनदों आरो मोनसे सोलोंनो हादों होननानै। स' आसा खालामो आं नोंथांमोनखौ बिनिफ्राय साबसिन हामसिन आरो मोजांसिन भिडिअ लाबोनो हायो। स' बिनि थाखाय नोंथांमोननि आंनो सापर्ट नांगौ। स' अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालामनो दाबाव। स' लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय गोबां बिदिनो मोजां भिडिअ लाना फैयो, नाथाय साबस्क्राइब गैया, नोंथांमोना साबस्क्राइब खालामा। थ' साबस्क्राइब खालामनायाव नोंथांमोना जेबो थाखा नाङा, जेबो बेसेन नाङा, नोंथांनि जेबो खहा गैया। स' नैबे फंबायखौ अन्नानै नोंथाङा खनसे साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनाव क्लिक खालाम आरो लाइक खालाम। अब्लानो नोंथांनि मोनसे सापर्टजों आंनि चेनेला ग्र' जागोन आरो आं बेबायदिनो बिनिफ्राय साबसिन हामसिन मोजां टपिक भिडिअ लाबोनो हागोन नोंथांमोननि थाखाय। स' आं भिडिअखौ लाबोयो, नोंथांमोना भिउ खालामो, साबस्क्राइब खालामा, लाइक खालामा, स' नार्भास जायो। स' अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो आरो गुबुनखौबो साबस्क्राइब खालामहोदो। स' दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां टपिक लाना फैदों इउटुबनि सोमोन्दै। स' जोङो इउटुब चेनेलखौ क्रिएट खालामबाय, भिडिअखौबो जों एडिट खालामबाय, भिडिअखौ आपल'ड खालामबाय, जों पाब्लिश खालामबाय। दानिया जों मोनसे सोंथि फैबाय, जों माब्ला इउटुबाव लाइभ भिडिअ आपल'ड खालामनो हागोन, जों लाइभ माब्ला फैनो हागोन। स' नोंथाङा जिथु भिडिअ बानायनानै दा आपल'ड खालामगासिनो बे अफलाइन, नाथाय अनलाइन डाइरेक्टलि इउटुबावनो नोंथाङा लाइभ माब्ला फैनो हागोन। स' लाइभ फैनो थाखाय माखासे बेयाव टार्म्स एन्ड कन्डिशन दङ लोगोफोर। स' लाइभआव जों जाहा थाहा फैनो होनबानो फैनो हाया। बेनि थाखाय इउटुबा माखासे टार्म्स एन्ड कन्डिशन बानायना दोनदों। स' बे टार्म्स एन्ड कन्डिशनानो जाहैबाय, स' लोगोफोर इउटुबाव लाइभ फैनो थाखाय 50नि गोजौआव जानांगोन साबस्क्राइबार, आरो नोंथाङा जुदि नोंथांनि इउटुब चेनेल आइकनखौ कास्टमखौ जुदि सोलायनोबा 100नि सायाव जानांगोन। जेरै जोंनाव दा इउटुब कास्टमा www.YouTube www.YZPKQ बिदि बायदि फैयो। दा बिनि उनाव नोंथांनि नाम या नोंथांनि चेनेलनि नाम, जेरै www.youtube.mr.bodoland.india.com बेबायदि फैनो थाखाय 100 नांगौ जायो। स' लोगोफोर आंनाबो 100 जायाखै, बेनिखायनो दा आंनाबो फैया। स' अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामदो, जाहाथे आंबो चेन्ज खालामनो हायो। आरो टपिकआ जाहैबाय, जेब्लासिम नोंथाङा 50 साबस्क्राइबार खालामनो हाया प्रपारलि, स' नोंथाङा लाइभ फैनो हाया। स' 50 साबस्क्राइबार खालामनायनि उनावबो नोंथाङा लाइभ फैनो थाखाय मा जानांगोन, मास मोनसेनि बारा नोंथांनि चेनेला जानांगोन। स' आंना मास मोनसे जायाखै, रानिं जागासिनो। स' मास मोनसे बारसिगोन। स' आंबो दायो लाइभ फैनो हासिगोन। दा आं लाइभ फैनो हाथ'वाखै लोगोफोर। स' आंना मास मोनसे जाथ'वाखै नालाय, दा मास मोनसे जायोबा आंबो लाइभ फैगोन। नोंथां अन्नानै साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ, जाहाथे 100नि बारा जायो आंबो चेनेलनि आइकनखौ कास्टमखौ सोलायनो हायो। नोंथांमोननिफ्राय आसा खालामबाय। स' जों दानिया नायनोसै लाइभ प्रुफ माबायदि लाइभ जों फैदो अब्ला जों मबाइल स्क्रिनाव। स' लोगोफोर जों दायो फैबाय मबाइल स्क्रिनाव। दायो जोङो नेटखौ अन खालामनोसै। स' नेटआ अनखा। स' दायो इउटुबखौ खुलिनोसै। आं इउटुबखौ खेवबाय। स' इउटुबखौ खेवनानै जों दाना लाइभ फैनो थाखाय गाहायाव दङ हम, सर्ट, ओमफ्राय प्लास आइकन दं, साबस्क्रिपसन दं, लाइब्रेरि दं। जे प्लास आइकनाव जों क्लिक खालामनांगोन। स' लोगोफोर जों बेयाव क्लिक खालामसै। बेयाव दं नै क्रिएट ए सर्ट, बेयाव सर्ट भिडिअ क्रिएट खालामनाय, आपल'ड भिडिअ, बेनिफ्राय गो लाइभ। जों गो लाइभआव थुनोसै। गो लाइभ, नै गो लाइभआव इजिबिलिटि देखायदों। इउर चेनेल डाज नट मिट आवर आपडेट इजिबिलिटि रिक्वायरमेन्ट फर मबाइल लाइभ स्ट्रिमिं, इउ कैन स्टिल स्ट्रीम विथ इउर वेबकाम और बर्डिं सफ्टवेयर। स' बेयाव जों लार्न मराव नायनोसै। स' लोगोफोर नै बेयाव फैदों। बेयाव खोन्थासिगोन जोंनो नै रिक्वायरमेन्ट मा नांगौ। टु लाइभ स्ट्रिम अन मबाइल इउ निड एटलिस्ट 50 साबस्क्राइबार। आं होनदोंना 50 साबस्क्राइबार नांगौ होननानै। नो लाइभ स्ट्रिमिं रेस्ट्रिक्शन विदिन द लास्ट 90 days। सरि लोगोफोर, आं मास मोनसे होनदोंमोन। मास मोनसे नङा, बेयाव 90 दिन, माने मास मोनथाम जानांगौ। आंना मास मोनसे जाबाय अब्लाबो जायाखै। आं गोरोन्थियाव बुंफ्लांबाय लोगोफोर, सरि। स' बेयाव 90 दिन जानांगोन, मास मोनथाम जानांगोन, अब्लासो नोंथाङा लाइभ फैनो हागोन। टु भेरिफाइ इउर चेनेल टु एनेबल लाइभ स्ट्रिमिं इउ मे निड to wait 24 hours before you can start your first live streaming।
तो बेखौ इनेबल खालामखांनायनि उनाव 24 घन्टा टाइम लागोन 24 घन्टानि उनाव नोंथाङा लाइभ फैनो हागोन। तो आं चेनेलखौ भेरिफाइ खालामना नायनि आंना 90 दिन जायाखै अब्लाबो नायनोसै। स' भेरिफाइ युर चेनेलाव थुबाय, गोजौआव होदों टु भेरिफाइ युर चेनेल, बेयाव क्लिक खालामबावबाय आरो खनसेबाव स' नै अलरेडि भेरिफाइ युर नाम्बार हेज बिन अलरेडि बिन भेरिफाइड, माने अलरेडि भेरिफाइ जाबाय नाथाय बेयाव आंहा मा सम जायाखै, बिनि थाखायनो माने भेरिफाइ खालामबाबो जायाखै। स' 90 दिन जानांगोन लोगोफोर। स' 90 दिन जाबासो नोंथाङा लाइभ स्ट्रिम फैनो हागोन आरो आंबो फैनो हागोन। स' बेयाव आंहा 90 दिन जायाखै, बेनिखायनो आं फैनो हाया। आरो बेयाव होदों इफ इउ हेभ आन्डार 1000 साबस्क्राइबार टु हेल्प मेक YouTube and save community for everyone, we may limit the number of viewer on your mobile live streaming। 1000 नि गाहायाव जों लाइभ स्ट्रिम खालामबा माने बुरजा भिउ मोननाय नङा आरो बेयाव कमिउनिटिनि गाइडलाइन्स दङ। स' जोङो बेखौबो गोसोआव लानांगोन जे लाइभ स्ट्रिमिं खालामनायावबो जोंहा जुदि 1000 नि गाहायावबा जेबो मुलाम्फा गैया, 1000 नि गोजौआवबा जोंहा मुलाम्फा जायो लोगोफोर। बेयाव नोंथांमोनाबो नायनो हागोन, नै स्टेप बाय स्टेप लिरनाय दङ। स' लोगोफोर आं खोन्थाबाय मबाइल स्क्रिननि गेजेरजों लाइभ नोंथांमोननो। स' जों लाइभ इउटुबाव माब्ला फैनो हायो, गोसो जाब्लानो जों इउटुबाव लाइभ फैनो हाया। इउटुब चेनेल क्रिएट खालामनायनि मास मोनथाम उनावसो हागोन आरो बेबो गैयाबाबो 50 जन साबस्क्राइबार जानांगोन। स' लोगोफोर आंनाथ' दा साबस्क्राइबारा बुरजा जाना दङ, आं देखायनि 98 जाना दं साबस्क्राइबार लोगोफोर। स' 98 साबस्क्राइबारबाबो आंना दा चेनेला गोबाव जायाखै, मास मोनसेल' जादों। स' आं बेयाव हगारदोंमोन नै मबाइल फनजों इउटुब चेनेलखौ माबायदि खालामो, नोंथांमोना नायाखैबा नायनो हागोन। आरो बेयाव मिस्टेक जादों, हाउ टु रिमुभ जानांगौ, हाउ रिमुभ वाटारमार्क होदों, बेयाव काइनमास्टार भिडिअ एडिटिं। स' लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामदो आंखौ, आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन। मास मोनथाम जानाय लोगो लोगो आं नोंथांमोननो लाइभ देखायगोन। स' नोंथांमोना जुदि मास मोनथाम जाबायबा खालामनो हागोन आरो जायाखैबा नेनांगोन लोगोफोर। स' लोगोफोर नुबाय मबाइल स्क्रिनाव आं खोन्थाबायबो लाइभ प्रुफ जों माब्ला लाइभ फैनो हायो, जेब्लासिम जोंहा 50 साबस्क्राइबार खमानो आरो जों 90 दिन जानांगोन जोंनि इउटुब चेनेल क्रिएट खालामनाया। स' 90 दिन जानांगोन, मास मोनथाम, अब्लासो जोङो लाइभ फैनो हागोन, लाइभ स्ट्रिमिं खालामनो हागोन। गेमानो जा, माबा मोनसे स्पर्टआनो जा, माबा मोनसे नोंथाङा देखायनो नाजा बा नोंथाङा गावखौनो भिडिअ खालाम, अब्ला जों मा जानांगोन 90 दिन जाब्लासो जोङो लाइभ फैनो हागोन लोगोफोर। स' लोगोफोर आं बेबायदिनो मोजां मोनसे टपिक लाबोबाय थागोन। एबार नैथियाव लाबोगोन आङो इउटुब चेनेलाव जों इउटुब स्टुडिअ'खौ माबोरैहाय जोङो डेस्कटप मुडआव खेवनानै गासैबो सेटिंखौ जोङो सेट खालामनो हायो। जोंना मा जायो, इउटुब चेनेला इउटुबाव सार्च खालामबा ओंखारा। नोंथांमोना आन्दाज खालामदोंना? सार्च खालामना नायलाय, ओंखारा फ्रायनानो। मानो ओंखारा? स' बेनिबो माखासे रिजन दङ। स' बैनि माखासे ओंखारैनि जाहोनखौ आं नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोननो फोरमायगोन लोगोफोर। स' नेनानै थादो, बावैसोनो आं बे भिडिअ'खौ लाना फैगोन। आसा खालामदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनबाय। लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो, लोगोसे साबस्क्राइब खालामना होदो। खुलुमबाय।